Tipramatha long live, Long live, long live. TWF long live, Long live, long live. TISF long live, Long live, long live. YTF long live, Long live, long live. Tipramatha long live, Long live, long live. TWF long live, Long live, long live. TWF के Joy. बुबाग्रा के Joy. कल्याणपुरनि जे याख्राय गामियाव जे लकुथुम पान्दां माने तामनि बागै इंखा किजा साइ खानारि के बेलाइन सानाय बेलायखाना हामबाय जों मिडिया दाखबनाय जों दिनै 27 कल्याणपुर प्रबन नगर विधानसभा का खबजागो एडीसी कन्स्टिट्युएन्सी हिंकाय मान्दाय पुलिनपुर ओ मान्दाय पुलिनपुरनि बिसिंगनो जोंनि आरो नक्सिराय बिसि आरएसपारा बिसि रुपराय बिसि ओ तिनता बिसिनि जोंनि बुखुक संनो बुबाग्रानि सांक्राक संनो तोयि जों कायसा दिनै मिटिं आचकलायखा ओ मिटिं अबनो जे बुसकांगो चिनि डिस्ट्रिक्ट कमिटी न पुनर्गठन खायनानि फुलफिल खायनानि बागै ते कायसा हंके चिनि मान्दाय पुलिनपुर ब्लक कमिटी खानानि बागै जों दिनै अर सालायै जों चिनि प्रतिनिधि मान्दाय पुलिनपुर सब न कमिटी खालामनाय चिनि रिजनल कमिटी ताय प्राइमारी कमिटी खानानि बुसकांगो चिनि तैबो TWF-नि फानकराक खायनानि अ आमजायो आबनि बागैनो जों दिनै मिटिं आचकलायनाय ताय बुसकांगो चिनि सारा तिरप्रानि TWF-नि बुखुक संनो जों खोतंबो डिस्ट्रिब्यूट खायनाय आबनि बागैबो जों दिनै स्कक सालायनाय चिनि बुखुक जं बाय जतबायनो कक सालायनाय ताय बुसकांगो जों बुबाग्रानो लगिरि थिनिवो चिनि बुरि रंनि फानथाय बकराक नानि बागैबो जों दिनै अर कक सालाय दंलायो आबनि बागै जे फायनाय जत्तो बुखुक जंनो तीनता बिसिनि बुखुक जंनो बेलायखाना हामबाय मारिवो बरक दिनै दिबर खिरिं खिरिं आबुक बादि दंगो देरता ओ जराव फाना नुखुं हुकुंनि सामांनो न खिबिवो दिनै चिनि अर बुबाग्रानि सेंक्राक जत ओंगै बुबाग्रानो लगिरि नानि फैलाय मानि बागै जत्तो बुखुक जंनो आं हामबाय मारिवो अर दंगो दिनै आनि लगिवो चिनि सेंट्रल एडवाइजरी कमिटीनि चेयारपारसन बरम गोनां जब बुखुक अकरा चिनि बायकत पवित्र भक्ति जमातिया TWF सेंट्रल कमिटीनि वाइस प्रेसिडेंट चिनि बुखुक काजल रुपिनी तैबो दंगो चिनि खोवाई डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेंट याखाबा कासाम सेंट्रल वाइस प्रेसिडेंट चिनि बुखुक अकरा बिना मालादेव बर्मा ताई अर तीनता बिचिनि जत्तो बुबाग्रानि सेंक्राक जक संग्रक बरक दिनै अर खातुं खाजा खालायै दिनै जों बाय बाक्सा मिटिं आचकलायनानै कक हाम खानानानै बुबाग्रानि कक थाइ रकनो बरक तैबो गामि आमजायो बिरनानि न ब्रुम ब्रुम बिरनानि बागै दिनै अर फायलायजा आबनि बागै जतन आं बेलायखे हामबाय मानि मैडम ते कैसे कख जे कामी कामी तबो की प्रमोथा करी का नि जे विरोधी लोग समरा आबनो खताम नि वांसो कामी कामी तिनी ती प्रमोथा करी हिंकाय TWF रक बरन तिनी सक फायके तिनी तो जों बासाय खायैसे जों साइजे बरक तो बुक जतन जों तिनी अमिटिंग इनभल्व खायाको नाय नुकानो नरक नेक्स्ट टाइम जों चिनि ब्लक कमिटी खानाय ताय डिस्ट्रिक्ट कमिटी खाप्रो बबो हाय हल जागिया खाय चिनि बुखुक जों फाय नुकानो नरक नुखना लाइ थांनाय 8 मार्च इंटरनेशनल वुमेन डे आगरतला टाउन हल जों जागा रिमालिया नक बिसिंग जिसक बरक आबनि तीन दाबल फातारो बरक मा ओंखा तांगै अबो हाय हाताय दफानो हामजाक मानि बागै हाताय दफानो यक सामारि नानि बागै नेक्स्ट जेनेरेशन रकनि थेसांनि सामुं रिनानि बागै दिनै चिनि बुरि रक जों ताय सुदु नुकनि नुखुंनि गृहिणी याखाबा नुखुंनि बुरिसिम ओंगै दंयावै जों ताबो जोंबो साबा खायना रोंगौ ने अंखलायजाक अजागाव बर तिप्रामथा कमाय थांखाबा तिप्रामथा कुनो दिन कमाय मैया जत दिन पर्यंत बुबाग्रा चिनि बुसकांगो दंगो तिप्रामथा तैबोसि फानकराक ओंगै दं सुदु तिप्रामथाया TWF फानकराक YTF फानकराक तिप्रामथा फानकराक चिनि छात्र संगठन फानकराक फानकराक मैडम पाइथगो लोकरनो ताम हने कसाना कि साइ खाना आं लोकरकनो अबन सानाय नरक साइमानु जे बुबाग्रा चिनि बागै चिनि थिनांनि बागै सामंख्लाय दंगो आबनो नरक पुइतो थांगैनो जों बाय बाक्सा हाताय दफानि बागै फायदि सामंख्लायलायनाय आबनि बागै आं जत्तो चिनि बरम गोनां तिप्रासा ताखुबते बुकुबते नां पुइतो ख्लायो नरक जों बायनो दंनाय हिनै ताय बुसकांगो जों जत्तो थांजा कक बाक्सा याप्रि बाक्सा काय सामंख्लायलायनाय आबनो आनि मेसेज जतन नां